मबाइलजों जाय मानसिया बांसिन सम बारहोयो बैसोरनि थाखाय दिनै आङो इम्परटेन्ट खोथा मोनसे बुंनो होननानै बे भिडिअखौ बानायनाय जादों। मबाइलजों जाय मानसिया सानसे थोलो थायो बा फेसबुक हमना लाबाय फेसबुकखौनो बुंबाय आं। फेसबुकआव नोंहा गोबां लोगो थायो 4000 5000 3000 2000 1000 नङा होमबा? बैफोर लोगोफ्रा नोंखौ गोबां खबर लागोन, माबोरै दं, नोंनि फोरबो जानाय ओरै थोरै हेपि बार्थडे हेपि बायदिसिना बिदिनो बुंहरगोन। नोंबो रिप्लाइ हरनोसै, नोङो बेजोंनो गोजोननोसै आरो मबाइलजों गोजोनना थानोसै आरो नोङो गोजोननानै गोसोआव सानसिगोन आंहा एसेबां लोगो दोङो, आंखौ ओरैबायदि खबर लायो नङा होमबा? नाथाय नोंनि खैफोद जेब्ला नोंहा खैफोद जागोन अब्ला बैफोर नोंनि 1000 2000 3000 4000 बैफोर लोगोफोरा नोंखौ खैफोदाव हेफाजाब खालामगोन ना खालामा? नोंसोर बुंनो हागोन ना हेफाजाब खालामगोन होननानै? नोंखौ खबरसो लागोन बे मबाइलाव। नाथाय नों जेब्ला खैफोद जागोन अब्ला नोंखौ रावबो सहाय खालामनायबो नङा, नायफैनायबो नङा। बेनिखायनो खामानि माव, बारा मबाइलजों दाथा, नांगौ समाव माव, नांगौ समाव नाय।